गिबियावनो नोंथांमोननि चेनेलसिम फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दा जोङो मोनफ्रोमबो बर'नि माहारियारि आफादफोरा जेरै एबसु, XPLT, आबोब आरो UBPO बिदिनो धोरोमारि गौथुमफोर थाबाय। गासिबो सावरायनायनि गेजेरजों जोङो माखासे जोंनि बिसेसै बुंनो थाङोब्ला आउट अफ BTC नि बर'फोरनि माखासे समस्या एबा जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोङो सावरायलायनायनि गेजेरजों माखासे जोङो जिहेथु बर' काउन्सिलखौबो जों BJP सरकारनि समावनो मोननाय जाहैबाय आरो माखासे मावफुंबावनो खामानि दङ आरो बिथांमोना जोंनो माखासे खोथा होदों। बेफोरनि गासैबो दिगखौ नायनानै आरो जोंनि जिहेथु समस्या मावनो गोनां खामानि दङ बेफोरखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो फैगौ बिसायख'थियाव BJP अर्थात जोंनि जनाय समस्थियाव BJP नि केन्डिडेटआ जोंहा भुबन पेगु बिथांखौनो जोङो देरहानो थाखाय रायजो राजाफोरनिसिम फोसावथिं खालामफैनाय जादों। बेबायदिहाय रायजोफोरनि समस्याथ' गोबां दङ आरो जों जाय जायगायाव दिनैहाय मेलखौ फोसावफैदों माबाखौ बिसायख'थिनि सोमोन्दै फोसावफैदों बे जायगायाथ' जोबोद माने बेकवार्ड जायगा। दैबाना जायो, लामा सामा अबस्था गाज्रि, जों एसे गोदोनिफ्रायनो नुफैबाय थानाय आरो बिथांमोननि जायगायाव दै जायोब्ला जों सम सम दैज्लां बोथोराव बेरायनानै जों नुखानाय। दा बेफोर समस्याखौ जोङो गोदोनिफ्रायनो बुंबोबाय दङ आरो बिथांमोनाबो खोथा होबाय दङ आरो दा जायखौ जोंनि काउन्सिला जाबाय बेयो जुदि आबुं जायोब्ला आबुं महराव जायोब्ला जोङो नैबे रायजोफोरनि समस्याखौ मावफुंगोन होननानै आफादनि फारसेनिफ्राय जों बिथांमोननो खोथा होदों। मोनफ्रोमबो बर' माहारियारि आफादफोरा ज' सावरायनानै दा गिबि जोङो बेफोर खामानिखौ जिहेतु जेंना दङ बेफोरखौ मावस्रांनो होननानै बिथांमोनजों जों सावरायनाय जादों आरो बिथांमोनाबो आफादफोरा खावलायनाय लेखायै मोजां मोनदों आरो बिथांमोना जिहेथु जोङो मोनफ्रोमबो माहारियारि आफादानो खौसेयै दङ बिथांमोना जोंनि खौसे जाना फैनायखौ गोजोनदों आरो गोजोननानै जों खावलायनाय बायदियै जोंनि केन्डिडेट भुबन पेगु एबा BJP नि बिजाथि बिथांखौनो देरहानायनि जोंनो खोथा होदों। गिबि आर'नाइ रादाब आरो लोगोसे प्राइम 24 हेडलाइन दा बड'लेण्ड बुब्लि दा बेनिसिम आं सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आंनि मोजां हामलायनायखौ जासिग्रोबाय। दा बिसायख'थि होनोब्ला जिहेथु जोङो थांनाय समफोरनिफ्रायनो जोङो जोंनि बर' हारिनि गेजेराव थानाय गासैबो माहारियारि आफादफोरा जों ज' जानानै जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोंबो बे आयदायाव जोङो बाहागो लानाय जायो। थिग बेबायदिनो जोङो बर' फरायसा आफाद हिसाबै बेनो जोंना बिसायख'थियाव जोङो बाहागो लानायनि गुबै जाहोना बेनो। जोंहा मोनसे संबिधानावबो लिरखानाय दङ जोङो नांगौ जायोबा जोङो बिसायख'थियाव बाहागो लानो हागोन। दा थिग बे लेखायैनो जोङो जिहेथु दिनै जोङो थांनाय समफोरनिफ्राय जोङो आन्दालन खालामबोबाय हारिनि थाखाय जोंनि गांनाय उखैनाय जोंनि मोननांगौ जा डिमान्डफोर बेफोरनि थाखाय जोङो होस्रिखावबोबाय। थिग बे लेखायैनो जोङो थांनाय 27 जानुवारि 2020 जोंहा BTR जानानै फैबाय। बेनि उनावहाय बड'लेण्डनि BTR नि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय जोंहा आलादायै BKWSC बेबो जानानै फैबाय। दा बेफोरखौ मावफुंनांगौब्ला जोंहा थोंजोङै जोङो आफाद हिसाबै जों बेखौ मावनो हाया। दा बेखौ मावनो हागोन होनोब्ला जोंहा जाय सरकार सालायगोन दा बिथांमोनासो मावनो हायो। दा बेनिखायनो जोङो जिहेथु BJP सरकारा बेफोरखौ जोंनो होबाय दा बेफोरखौ जों आबुं महरै मोननो थाखाय दा जोङो बिथांमोनखौ जों हेफाजाब होफिननो होननानै जों आवगायदों। दा बेवहाय जों बर' गामि महरै जोङो दिनैसिमबो जोंनियाव लामाया मोजाङै आबुं महर जानानै फैयाखै। दिनैसिमबो दैबानाजों नाख्रेबजानाय जोंनि बर' गामिफोरा आरो जोंहा दैबानाखौ होबथानो थाखाय जोंनाव माथावरि बेफोरनिबो गोनांथि गोबां दङ। दा बेल' नङा जोंनियाव दिनै सरकारि अनुस्थान गोबाङानो जोंनाव आबुं महर मोननानै फैयाखै। आंगनबारि सेन्टारनिफ्राय लानानै बिदिनो गोग्गो दैनि सुबिदाफोरखौबो जोङो फ्राय जोंनाव जोंनि बे सिमेन्ट हालामाव जोङो बुंनांगोन जोङो
80% जोंनि बर' गामिफोराव बिदि गोग्गो दै मोनलोंनाय सुबिदा जों मोननो हायाखै। दा बेफोरबायदि जोंनाव गोबां माने सरखारनिफ्राय मोननो गोनां जोंहा मोनथायफोर जोङो बर' गामि जौगानायनि थाखाय जा सुबिदाफोर सरकारा होनांगौ बिदि फ्राय मोननो हायाखै। जों बेखौ नुना मोन्दों फरायसा आफाद हिसाबै। दा बेवहाय जोङो बेखौनो खावलायगोन मानिजाथाव जोंहा दा 114 नं बा बिधान सभा समस्तिनि जनाय समस्तिनि जोंहा सोद्रोमा मानगोनां भुबन पेगु बिथांखौ जोङो थांनाय साननैसो सिगाङाव जों लोगो हमनानै जोंनि बे उसुबिदा सुबिदा बेनि सायाव जोङो गोबां सावरायबाय आरो बिथाङा जोंनो खोथा होदों, जों मेम'रेन्डामबो होदों। बिथाङा बे लेखायै जोंनो मावना होगोन होननानै बुंदों। दा बेखौनो जोङो आफाद हिसाबै जों हास्थायो। जोङो बे खामानि मावना होनायखौ बिथांखौ जोङो खावलायदों आरो मावना होनांगोन। दा बे लेखायै बिथाङा खोथाखौ होयो, खिन्थु जोङो थांनाय समफोरावबो बेफोरबायदिनो मोनदों। नैबे दिनै बिसायख'थिनि समाव मोजां मोजां रावबो बिजाथियाथ' बुंखानाय नङा मावना होनो हानाय नङा होननानै बिथाङा एसुरेन्स होदों। दा बे एसुरेन्स होनाय बे बाथ्राखौ बिथाङा लाखिनांगौ, बेखौ जों फरायसा आफाद जानानै खावलायदों। दा बिथाङा जुदि जोंनि बाथ्राफोरखौ फेलें खालामोबा जोङो आफाद हिसाबै जोंहाबो जोंनि साननायखौ जोङो सोलायनो गोनांबो जानो हागौ। बा दिनै सरकारा दिनै बिजेपि सरकार सालायबाय दं। दा बेनि अनगाबो गोबां राजनिति हान्जा दङ। जों गुबुन हान्जाजोंबो थांनो गोनां जानो हागौ। बे फैबाय थानाय समावनि बाथ्रा जासिगोन बेयो।